अबाव गारिया अबाव बेफोरबायदि समाव अबाव गारिखौ गारबोखौ नोङो जालायबाय खोनायाखै नामा नोङो आं मा बुंदों गारिखौ अबाव गारबोदों नोङो लोगो सासेया लांदों मा लोगो सासेया लांदों सोर लोगो लांदों आंनो सोङा हौवा नों गारिखौ मानो मालायनो हरदों मा सोंलायनांगौ दं बेलाय मा सोंलायनांगौ दङ लोगोआ मदद नांगौ जादोंमोन मदद खालामबाय आं गारिखौ हरनानै माबा बे लाखिगोन नामा अराय समनि थाखाय गाबोननो लाबोगोन बियो आंनाव सोङा हौवा नोङो मालायनो मानो गारिखौ हरखौ बेबायदि बोथोराव सम्पत्ति दं होननानै नों बयनोबो रानथिगोन नामा आंनि लोगोआसो लांदों मा जानखाय नों मिन्थिखाया नामा बोथोर गाज्रिखा आरो गंसे गारि ओरैनो गाज्रि जानानै दंखायो बे गंसेखौबो नांगौ इमारजेन्सि मानो हरनांगौ नोङो है गाख्रबबाय थायोलै नोंबो बारानो एसे बाथ्राफोरखौनो बांद्राय देखायो नोंबो गारिखौ माबे जाना दोनगोन नामा जाना दोनगोन गाबोननो लायगोन आङो गाबोन लायगोन होननानै बुंब्लानो जागोन नामा नोङो हौवानो जायनो मोननो फैसा होला फैगोन जायनो मोननो गारि होला फैगोन सम्पत्तिफोरखौ मा ओरैनो फ्रियावनो फैनाय बायदि मोनो नामा नोङो खस्थ' खालायनायखायसो बेबायदि सम्पत्तिफोरा जादों गासैबो बुस्थुफोरखौनो गावनि बायदि रानथिंजोबगोन बेयाव जेनेबा फ्रियावसो मोनदों आरो जेराव मेरावनो दाहार खालायगोन आंसो सुख'नांगौ जायो आबार लायफिन गारिया है फाग्ला मोनदों नामालै ओरैनोबाबो बे गारिया आंनिसोखामोन आंनोसो बायना होखादोंमोन नोङो नोंनि नंखाया बे आंनिसो गारि नोंना खर'फोरा एसेबो सोलिला नामा लोङै खर'फोरा गाज्रि जाजोब्बाय नोंना बे गारिखौ नोंनो बेबायदि आड्डा मारिथिंनो लोंथिंनो लोगोफोरखौ बेरायथिंनो बायना होआखैमोन आङो नोंखौ कलेजाव थां दोननानैसो बायना होदोंमोन आङो कलेजाव थां आड्डा मारि समान आंलाय खनसा फरायनानै साख्रि मावनांगौ आंनि गारि आं गोसोबायदि बाहायगोन आंनि गारि होननानैसो बुंदों माब्लाबा माबा मावफेरदों नोङो है थां गाखोलायबाय थानाङा बेयाव खर' गाज्रिनो खर' जानो फैबाय थानाङा बेयाव खर' जानाय नङा गथ' गारिया माबोरै लायनोबालाय सनमान गैया नामा आंहा गारिखौ होबा होननानै दा लायनो थांगोन आङो दरखार नांदों गासैबो बुस्थुखौनो फ्रियावनो मोननायखाय बुस्थुनि मुल्य बुजियाना गाव खामायनानै गारि गंसे बायनानै नायनाय बेसेबां खस्थ' जायो होनबासो मिथिगोन खर'रपतिया मा गाव मावनानै खामायनायब्लासो मिथिगौमोन है थां गाखोलायबाय थानाङा बेयाव मावनाय जेनेबा गावासो बानायनाय सम्पत्ति आरो बेफोरो आबौनि गोजासो बेफोरो गाबोननि गेजेराव जुदि नों गारिखौ लाया नायबाय थाखैथ' सोर लोगोनो हरदों नों आंनाव सोङा हौवानो गाबोननो लाबो गारिया नङाबा आं थांगोन गिथु खामानि दामानिथ' जेबो गैयाना फिसानि नामाव नों जाबोरसो मिथिनाय बेरायथिंनाय दाहार खालायथिंनाय बेनो खामानि नोंना नोंनि बेबायदि आखलनि थाखायनो नोंजों रावबो गैया दिनै नोंनि बेबायदि आखलनि थाखायनो नोंखौ बाबायाबो गारना थांदों मा बुंदों नों औ आं थारखौनो बुंदों आं नों रावखौबो अननो रोङा नोंनिखौल' सानो नोंनिखौल' सिदा नोंना नोंनियाल' थोंजों बेनिखायनो नोंखौ बाबाया गारना थांदों नों गावखौनो रानि बायदि मोनो गावनाल' गावखौल' महारानि बायदि खालायो नोङो बयखौबो नोङो गावनि सिङाव दोननो नागिरो दिनै आंसो गाज्रि जाबाय नों आंखौसो आसिथुबाय आंसो गाज्रि जाबाय दानाबा नोंसोर नोंफायासो मोजां जाय नोंफाया नोंसोरखौ उन्दै समाव गाननो थांदोंमोन आंसो फेदेरना फिलौना गिदिर खालायबाय आंसो गाज्रि जाबाय दा बिमा नालाय बेखिनिखौ खालायखानांगोन जेबो गिदिर खामानि मावाखै नोङो बै बिमायानो फिसाखौ फेदेरो फोलावखायो जेबो गिदिर बाथ्रा नङा बियो नों बेबायदिसो बुंबाय नोंबो बै बिफानि लादों नोंबो सिबां बिफाखौ मोजां नुदोंब्ला बै बिफादों थां मानोथो नायफैयाखै मानोथो खबर गैया थां बै बिफादोंनो थां आं गाज्रि ना नोंसोर नोंफायानो मोजां थां नागिरायो थाङा मानो इसिबां सम्पत्ति थानानैबो बे गारि गंसेखौ नांथाबगासिनो बियो बिनि गारिखौ सोरबा जानानै दोनगोन बांद्राय देखायो खालि सम्पत्तिखौल' सिनायो खेबफ्रोमबो बाथ्रायावनो सम्पत्तिखौल' लाबोयो बेबायदि आखलनि थाखायनो दिनै रावबो गैया जोंफोरजों न'नि मानसि होननानै बुंनो सासे लोगोआव गैया न'नि मानसि सासे गैया रावबो फैया जेबो सोमोन्दो गैया रावजोंबो फैसा आरो बुस्थु सम्पत्ति बेखौल' सिनायो बियो बेनिखायनो बिजों रावबो गैया साला नोंफायानो मोजां बिनिखायनो गारना थांदोंमोन दिनैसिम महर नुजाफैयाखै आंखौसो बुंनो फैदों बिफायासो मोजां जाबाय आंसो गाज्रिनो जाय फेदेरबाय फेलावबाय बिसो गाज्रि जाबाय गावबा गावनि आखला गाज्रि आंखौ दाय होनो फैदों थां बिफाफोरजों थां गथ'फोरनि मोजांखौ साननानैनो दिनैसिम बेबायदि थाबाय आरो गथ'फोरनि खुगानिफ्रायनो बेबायदि खोनासंनो मोनो आंसो गाज्रिनो नों देरनानै बेबायदि जागोन होननानै मिथिनायब्ला नोंखौ बै पाप्पि हौवानोनो हरफागौमोन आङो नोंनि बे मोजां बिफाजोंनो हरफागौमोन आं नोंखौ नोंनि आखला बेबायदि जागोन होनना मिथिनायब्ला सोर मिथिगौ नों जे देरनानै बेबायदिसो जागोन सान्ति गैया साला सान्ति गैया बिसोरजों फेदेरबा फेलावबाय जाहोबाय गिदिर दामि स्कुलाव फोरोंबाय गैया दा बिमायासो गाज्रि जाबाय बेसे दुखु मोनो गोसोआ फिसाफोरानो जुदि बेबायदि बुङो बिमाखौ बेफोरखौ नुनो थाखायसो बेफोरखौ खोनासंनो थाखायसो फेदेरदोंमोन फोलावदोंमोन आङो सान्ति गैयि जिउ
आगोलथ' हौवानिफ्राय दुखु मोनबायानो हौवाया थोबसेबो खुसि होआसै आरो बे दा फिसाज्लाया बेबो समान बिदिनो सानफ्रोमबो बिनि थाखाय न' नांज्लायनाय सुखु गैयै टेनसन दिनैसो सान्थि मोनबायहाय आं गोसोखौ हनै दिनैसो सान्दुं दुंहांबाय दिनैसो स्रां जाजोबसिगोन सालानि नङाबा खेबजेब जेखिंबो अखा हानांलाहाय अखा हानांला भगबान आबाय सिखिरि लैथो दे जिफोरा फोरानना होदो नै सान्दुं दुंबायानो मा सुनो दोङो मा गैया माबोरै मोजाङै दिहुनना थाब लाबो नै सान्दुं दुंनायावनो सुना ला माबोरै अखा हानायनि थाखायनो माइखौबो लामनोनो हायाखै बे बस्थानै गाहाम माइ बायनानै लाबबाय सान्दुङावबो फोराननो हाला दा बेनिखायनो आं माइखौनो लाबोनो होआ डाइरेक्ट माइरंखौनो बायना लाबोनो होयो दे अबाव थांजोबखो मानसिफोरा माब्ला बाथिना होगोन सानदों थिंखौलाय अखा हानायखौनो नेबावदों नामा नै बे सान्दुं दुंनायावनो थाब थिंखौ बाथिना होनो हाया नामा एसे अखा हागानायावनो माबार थिंखौ बाथिनानै होनांगौ बाथिगोन र' दा मानसिखौनो मोनाखै बे सायाव थिं सायावलाय सोर गाखोनो नोंनो गाखोनो हाया बोराय बैसोआव आरो थिं सायाव गाखोबावगोन नामा गोग्लैना जानजाय सानजाय बायजानो थैनो गिनायानो बारा एप्पार खिन्थु मिथिखा अखा हाब्ला नोंनि जिफोरखौनो होना फैजोबगोन आं हाबिलानो मिथिबाय नोंनिखौनो हैबानो जाबाय बन थाखाय दामि दामि जिफोरखौ गाज्रि खालायजोब्बाय ओरैनो फैनाय बायदि मोनदों मोजाङै खोनासंखा एप्पार खिन्थु नोंनि जिखौनो हैजोबगोन आं मिथिखा बुंबा बाथ्राफोरखौ खोनासङा दाखालिनिफ्रायनो बाथि होनगासिनो अखा हागासिनो जिफोरा गाज्रि जाजोब्बाय बाथिगोन र'लै बाथिगोन खामलाखौनो मोनाबा दोनैनि गेजेरावनो बाथिनोबा थाब बाथिखा नङाबा खिन्थु हाबिलाया इसिङावसो दोनहैगोन आं हाबिलाखौ मिथिखा इसिङावसो उन्दुनोखागोन आं बेयाव खिन्थु जिसि बनो होला आं मिथिखा आरो जुदि बनो होयो नोंनि टसकफोरखौनो होबानो जाबाय नोंनि जिफोरखौनो बना होबानो जाबाय बेंगा बेंगि गोजा बयबो हय जालालै नोंजों बखिलायबाय थायो फाग्लि बुरै फाग्लि जाम्बि हिन्जावआ खामला मोनाबालाय माबायदि बाथिनांगौ बेखौलाय थै गाखारलाबाय थायोलै गाख्रबनायखौसो नुयो गाख्रबनायखौसो नुयो फैसाफोरादि लस जायो बेफोरखौथ' नुवा है सैमाया बारा रायज्लाया नोंसोरजों हैद र' गामियाव थांनि खामला नागिरनो गाख्रबलाबाय थायो एसेबो धैर्य गैया एखे दाम बुनासो लुगैला आं बे सासे मानसिखौबो साला गथ' गोरलै जानायबा गथ' मानसि जानायबा दाम ल'नासो होगौमोन आं बाथ्रा बुंबाबो खोनासङा एक लागायासो होनो लुगैहाय बाल हौवा बेखौबो हैनो हायासैनो हायै गोसोखौ माबोरैबा मोनबाय दं आं इन्टारभिउखौ होनो गोसो दंथारोमोन आंहा माथो खालायबावनो मा बे दै बानायानो जाबायना माबोरैथो थांबावनो उनाव होबाय थानो हागोन दे आरो फैबावगोन ना गुबुन थेवबो गोसोखौ माबोरैबा मोनबाय आं होनो गोसो दंथारोमोन दे जेबो नङा दे बेबायदि चान्स मोनबाय थागोन ना खेबफ्रोमबो माबा मोनसे मोजां सानब्ला बेबायदिनो जायो दा कलेजावबो माबायदि थांगोनसो सानबाय थादों आयै लामाया बायख्लानानै दाथ' सान्दुं दुंबाय दिनै थेवबो लामायाथ' दैया दाबो दंना दे मा जेबो नङा दे सानैसो थांथ'नांला आरो जेखालि जेनेबा थांनांगौ जाथारो बे माबाखिं सर्टकाट खालायनानै साइकेलजों थांबानो जाबाय उफायथ' गैया बेबायदिनो खालायनांसिगोन आरो दिनैलाय टिउसन लागोन ना लाला नोंलाय जानो मा खालायोथाय पेरेन्टसफोरा गथ'फोरखौ लाबोयोना लाबोआ दिनैथ' सान्दुं दुंबायानो फैबोलाथाय लानोसै दिनै कलेजावबो थाङासैना बरिं मोनबाय दङ गथ'फोरा फैबानो जासिगौ दे गथ'फोरा फैब्लाथाय लादो आरो टिउसनालाय फैसाफोरालाय होदोंना होआखै फैसाखौनो होआखै र' आयै बिबाय थानोबो माबोरैबा मोनो फैसाखौ होआनो समाव इसेबां खस्थ' खालायनानै टिउसन लायो गथ'फोरखौ फैसाफोरखौ एसे नांगौ बायदि समावनो होनांगौ होआनो थाब होनो नागिरा बिबाय थानो लाजिनाय मोनो आङो गावबा गावनो मिथिखानांगौ मानसिफोरा समाव फैसाफोरखौ होनांगौ ना आबै गामसा लाबोनाय दुगैसै आं गामसाखौनो लाबोनो बावगारबाय दे लाबो थाब दिनै गोबावानो जाबाय आंहा रायजागोनसो दा बारा मालिकजों गामसा नांगौ भनै गामसाया बैयावनो लामना दोननाय दंखायो ए दंखायो आबौ बे लटारिनि फैसायालाय माब्लाथो मोनगोननो बावबायानो माथो माब्ला मोनगोनथाय मोनगोन होनना बुंदोंमोन माथो थाबनो थगायाथ' बे मोनगोन होनना दाबो मोनला गारिखौबो होना फैबाय लाबासै नोंसा लाबोनायबाबो मालाय थागौमोन खोमा गारिबाबो दा गारिखौबो गारबोबाय फैसाखौबो मोनासै माला मोनगोन फैसाखौ माबोरै मोजाङै रायज्लाय थगाया आबै बेबायदि थगायनो हाया मोनगोन होनना बुंदों र' थाबनो बे साननैसो माबा जाबायना दैबाना जाबायना बेनिखायनो एसे माबा जाना थाबाय ओइ गिनायसो मोनबायहां बे गारिखौनो लाबोनायबाबो जागौमोन खोमा फैसाखौ थगायाथ' बे होगोन होननानै मानसिफोरखौ फोथायनो हाखायाहाय थगायालै आबै सना थगाया मानो थगायनो उइ गिनाय मोनसैहां ओरैनोबा मोना इसोरनि अननायाव गंसे गारि मोनदों बेखौबो नोंसा फैसाखौनो दाबो लाब्लाबा दा खबर लाहैबाव लागोन र' दाहाय थांबावगोन मा बिलाइ फैसाखौ होगोन होननानै होनाखै एसेबां सम जालायलांबाय बारहुंखा फैसा हरनाय आंनो एसे
फैसा आंनाव फैसा गैया आदा गैया मानबा मैयाल'सो आइया होदोंमोन दस' नोंनो नुदों आंखौ थगायनो फैदों हरलाय 1000 हरलाय थगायाखै आदा जोबजोब्बाय फैसाया मानो जोबनाय मा खालायनाय नोंलाय 5000 मानि होदोंमोन माथो आइया आं गावनि खामानियाव बाहायदों मा गावनि खामानियाव बाहायदों नोंलाय दङ आं कम्पिउटार क्लास लानायावबो हैदों आरो अनलाइन क्लासावबो हैबायना 500बाबो हर 500बाबो हर आंनो नांगौमोन मानो फैसा नांगौ नोंलाय सादा जाया सिगारेट जाया जौ लोङा मा लोङा मानो फैसा नांगौ नोंनो ने गार्लफ्रेन्ड बानायदों ओइ नङा होमबालाय माथो हर 500 र' नाय आरो खबरदार आइनो खिन्थाना खिन्थु आं फैसा लांदों होननानै मानो खिन्थानांगौ आइनोलाय आइया मोनथिखागौ नोंखौ नों न'नि बायजोआव ओंखारबानो लोंना फैगोन ना मोनथिखायो दे हर लेक्सार मारिबाय थाना हर गारिखौ लायनांगौ माबारै साननै गाहाम जाबाय माब्ला मोनफैगोनथाय गारिया माब्ला लाबोनो हागोन मामा मोननाव थांनो हागौमोन ने औ दिसाया दाखालिबाबो फैगोन होननाया फैयासैयानो माथो दैबानायावलाय माबोरै फैनांगौ अबावथो दैबानायानो गैलाना हा दालांफोरा बायाखै होनबा माबायदि फैनांगौ बरिंथार मोनदों ने कलेजबो गैया थांनो हायैखाय मोनाखै आंहा बरिं मोजांसो मोनदों औ मोजांसो मोनदों आं ओरैनोबाबो कलेजाव थांनो बाखायो आं माबायदि मानसि बे कलेजावबो थांनो बाबावो गासिबो बुस्थुखौनो बायो माथो थांबाय थानांगौ कलेजावलाय एगजाम होबानो जायो न'आव फरायबानो जायो जेबो मोजाङै फोरोंखायाबो नों मोजाङै खोनासंबोलासो फोरोंनायखौ नुगोन जोङो ना लटारिनिया फैसाया मा जाखो मोनला नामा दाबो औ थगायसिगोनसो ना मायोथाय फैसाखौ मा दाबो मोनला आं आदाखौ बुंखादोंमोन फैसाखौ मोनखालिसो गारिखौबो हो होननानै 10 लाख गाहाम फैसा लटारि फानग्राया थगायब्लालाय थगायनो मारै थगायो नायनो दिनै बिखौ थगायब्लानो बिखौ दोखो बुगोन दख'ना आलायना बुमा नांगोन बिखौ आदाया दिनै सोंगोन होननानै बुंदोंमोन र' होगोन खोमा दे बेबायदि थगायनो हायोना औ होगोन खोमा होआबाथाय गावहानो रैखा गैखाया